So good morning लोगोफोर good morning from क'क्राझार so दिनै जोङो क'क्राझाराव नै बेरायनो फैदों गौरां पार्कआव नै गेटआ दाउखि ब्रह्म गौरां पार्क नै आदा बिपुला होनदोंमोन दाउखि ब्रह्म गौरां पार्कआनो खोमा होननानै नोंमारगोसो लोगोफोर नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै आदा बिपुला नै बिथाङा जोबोर खुसि बो थांदो बे थांबालाय ना फैदो नै टिकेट काउन्टार टिकेट लाग्रा नांगोन बेवहाय बेनि उनावसो हाबनो मोनो स' फाइनेलि जोङो दा टिकेट दानखांबाय टिकेटआ नै सासेयाव 20 टाका करि लादो गांथाम साथामनि 20 टाका ना साथामनि 20 टाका नै जों नै आदा बेरायनोसै दान्दिसे ओजोङैनो आदा बिपुला आसला एडभान्सलै नै बिथाङा नै बिथाङा बिथांनि फेसबुक पेजखौ प्रम'सन खालामनांगोन दे बुंनानै होदो दे खेबसे दे बुंना हो हेलौ लोगोफोर बयबो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो दासो गोदान पेजाव मा नाम नामा बिपुल सरगियारि आं नै स्क्रिनाव होबाय आङो नायनानै ला नोंथांमोना बा नोंखौ बिराद हेन्डसाम मोनदोंलै फट' लाफानोसै मोनसे ओरै बिराद समायदोंथ' थ' फाइनेलि लोगोफोर जोङो दा गौरां पार्कआव दंफैयो दाउखि पार्क ना मामोन मा नामोनलै दाउखि ब्रह्म पार्कआव दंफैयो जोङो दा स' फार्स्ट टाइम आंथ' फार्स्ट टाइम एसेथ' फैखाबाय थायो र' लाइफआव फार्स्ट टाइम बेरायबाय आरोना माबायदि भिउफ्रा नोंथांमोननो देखायनोसै एसे गेलेग्रा गथ'फोरनिसो गेलेग्रा गोजा आं बिदि बाहेरायाव फैबाथाय ब्लग्स बानायनो बिराद लाजिनाय मोनो थेवबाबो आदा बिपुल दं जिहेतु बारा लाजिनाय गैया इ थाबानो जायो आंजों लोगोआव बिथाङाबो बारग'सिगोन बोसोरसेबो गैला साननैसोल'सै बारग'बाथाय लोगो होननायानो गैखाला स' नै बेवहाय मोनसे स्टेचु दं डाइरेक्ट ओरै गेटनिफ्राय फैनानै ओरैहाय ओंखारख्लायबानो नै बेवहाय डाइरेक्ट मोनसे स्टेचु दं जायनि मुङै बे पार्कखौ बानायनाय जादोंमोन बेनि मुङानो जाबाय दाउखि ब्रह्म स' बिथाङा 15 मार्च 1963 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो 1989 जुलाइनि 13 अक्ट'आव 1989 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आइ थिंक दाउखि ब्रह्म बयस ना गार्लस जागोन हौवा मानसि ना हिनजाव मानसि इयो बयस हौवा मानसि नै बिथाङा बिनि जारिमिनखौ फंनैसोबाबो मिथिगौ जानो हागौ दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय बोरै मिथिनो होनलाय मानसिया जेबोखौनो मिथिया दा मा बुंगोन थ' ओरैहाय आवगायनानै नै आं बिथांनो नै टिकेटखौ होबाय बिथाङा दायो जाहाथे फ्रियाव सोरखौबा सोफैबावनो हायो स' लोगोफोर जोङो दा बेरायबाय दं ओमफ्राय बिथाङा फेसबुक पेजनि थाखाय भिडिअ बानायगासिनो दं सर्ट माने रिल्ससो होयो नालाय इयो रिल्ससो हगारबाय थायो दै बेनिखायनो रिल्स बानायबाय थायो ससे क्लिप्स लानानै बेकग्राउन्ड मिउजिक सोनानै माबा माबि सोनानै बिथाङा सासे खन्थाइगिरिबो नालाय खन्थाइखौ फरायनानै सोदेरनानै होयो बिथाङा जोबोर मोजां माने सेनियर आदा गेदेर बिथाङा आरो मा बुंबावनो ब्लग बानायबा बाथ्रायानो ओंखारखाया खुगायाव मिनिनायजोंसो बराय हरबाय नै स्रायनो नै आदारि गाखोनायखौ नायदो खेबसे नोंथांमोना माबायदि दुद्रुयो नोंबो गाखोआ मानो खेबसे नोंबो गाखोदोब्रा खेबसे थां स' नै आदा बिपुलाबो गाखोसिगोन पुरा जसाव होदो गाखोआ मानो दे नुहुराखै माथो नै बिथाङा गाखोबाय दायो एकदमबारे इन्टारेस्टिंनो सानो हागौ दै सानो हागौ आरो इयाव जनाङा नै बिथाङा होबोबाय या मासे स्ल'आव फैखो नोंलाय स' बिथाङा जोबोर स्ल' जाबाय गाखोनाया आङो ओमफ्राय नै आं गरायाव गाखोनि र' नैयाव स्प्रिं दंना गरायनि खोमायाबो फारसेल' दङ नङाबा मोजां जागौमोन
खोमाया फारसेल' दंलै हमग्रायानो स' गथ'फोरनिसो नालाय खस्थ' जायो ज'नो ओमफ्राय बरिया हिट नांबाय फैनानै आदा बिपुलनाव सोंहैनोसै आं माबायदि मोनदों बिथाङा दे माबायदि मोनदों फंनैसो खोथाना होदो बेरायहाय बेरायफैनानै मजा मोनखादो बेयाव गाखोनानै दुलाहां आंथ' कन्डिसनखौ नुना गाखोफेराखै उन्दैयाव दिनैसो फार्स्ट टाइम आंथ' कन्डिसनखौ नुनानै गाखोनो लुगैखायाखै नै आरो डेन्जार गेलेग्रा आथिंखौ थिखांथारब्रा बाइक नामायो बायना होबा गोलैगोनलै स्प्रिंखौ बायजानो गिनांगोनलै गथ'फोरनि बुस्थु ना आरो दुरबल बुस्थु नै नोंथांमोनाबो फै गौरां पार्कआव बेरायफै ओइ कापोल्स दंलै जानाय नङा स' नै बिराद मोसाबाय इयो गाखोनानै ओंखारबाय नालाय बेबो स्टेचु बे मेन स्टेचुआ बेनो जानो हागौ आइ थिंक नङा होमबा आदा बिथाङा जोबोद फाननि मेन जाना फैदो बिथाङा दासान्दि गौरां पार्कआव फैना दा मा जागोन पार्टि जानोथ' जेबो गैया पिकनिक जानो फैनायफोरा निजायो केक दं दैबोथ' गैला र' स' लोगोफोर नै बाब भिउआ एकदम फाइ फैदो दे बरिया नायफैया मानो नोङो मजालै आंना दिदि नुवा नोंना नुबाबो नायफैया मानो नोङो आंहा बेसे दुखु नै बिथाङा आइफन सेकेन्ड हेन्ड नागिरबाय दं सोरबा फाननोबा खोन्थाहरबानो जाबाय आइफन नांगौनो बिथांनो 14 Pro Max ओमफ्राय गुस्थिनिफ्राय लायो नामा स' बिदा गेदेरा थांबाय आं एसे बिथांखौ एकदम बुंनोसै आरोना नै बाजै नायनानै ला बिथाङा हारसिं बेरायफैगासिनो दं नै नोंखौथ' लाबखायानो बिथाङा आदायाथ' नोंखौ लाबखायानो नायनानै ला नै माबायदि बेरायदों मजानो नोजोरफोराथ' नै बरिया थ' गाइस आं फावसायनोसो गोसो जादों मानोना भिउसआ ओरैसो फैदो नालाय बिराद मोजां फैदो सान्दुंजों थ' गाइस लोगोफोर बेवहाय नै बटिंनि केपासिटि दं नाथाय बेवहाय मानसिफोरबो गैया बटिंखौ फ्रियाव खालामनो होयो ना ओइ टिकेटजोंनो जाखायो खोमा संलै मिथिलाय लाङा हो बेवहायथ' टिकेट काउन्टारबो गैला खोमा ओइहाय नै सियार टेबुल दं खिन्थु दोनलायदोलै माथो नै जों दुद्रु जायो खोमा नै सल'गाफोर नोंथांमोना आसरितसो साननो हागोन माबा साननो हागौ जोंनिथिंजायनि मानसिफोराथ' ओजों बारा फैख'वा नालाय गोजान जायो गुवाहाटीनिख्रुइबो बांसिन गोजानसिन जायो बाक्सानिफ्राय क'क्राझारा स' बेनिखायनो नोंथांमोना आसरित साननो हागौ बा ओरैबायदि समायना गौरां पार्कआ ओरैबायदि गुवार एरिया सेमसां आल्ट्रा 24 Pro Maxखौ मोननाय मोनब्ला जुम खालामथाम नायनो हागौमोन मानसिफोरखौ बबाव दङ ओइ साइडखिसो खुददा गार्लस दं कापोल्स दं इखै दंखाथारो जाखाया इखै नै बिथाङा जोबोर गोसो गुदुङै भिडिअ बानायगासिनो दङ मा फाननि मेन खालामनो नागिरदों नोंलाय बिथाङा नै लाजिबाय गन्थंसो लानांगोनलै स' लोगोफोर जोङो दान्दिसे बेरायबावनोसै आंथ' भइस डाब्बिं एख' होखाला मानोना भइसआ क्लियार ओंखारखादो बेनिफ्राय नै बुकुला फिथाइ जागासिनो दङ माने फिथाइया मोनथ'वाखै माने गोरोन्थियावनो मिस्टेक जालांजोब्बाय एक्साइटेडमोन नालाय नङा होमबा नै बिथांनि नै माखौ नांगौ नोंनो इखो मोनाखै बारा मोनथाराखै क्लियार
ओइनो नै इयाव बिराद मोजां मोनदो इनो स' जोङो दायो दान्दिसे बेरायबावनोसै लोगोफोर बेनिफ्राय जोङो थांगोन दान्दिसे उनाव मानोना जों क'क्राझाराव मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन जायफ्रा लाइभआव जइन जादोंमोन लाइभआव नुखाबाय मानो होननानै बुङोब्लाथाय आंनाथ' फार्स्ट टाइम गोजाखा जेरावबो बेवहायबो फार्स्ट टाइम BTC नि ग्रेड 4 नि जि पस्ट एप्लाइ खालामनाय खिन्थु आं साजेसन होयो जे जोंनि BTR गभर्नमेन्टआबो जे अनलाइनखौ लानानै फैयो सुबिदाखौ बिकज बिराद प्रब्लेम जायो IPO नि नै दा बिराद प्रब्लेम गोबां केन्डिडेटफ्रानो माने दुखु जाना दङ बेनिखायनो अन्नानै गेदेर गोलाव बिथांमोना जे नुयो जाहाथे बेनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन मिथिगौ ना शेयार खालामदो अके अब्लानो नुखागोन खाथिनिफ्राय खाथिसिन गोरलै जायो जेनेबा थाबैनो जों एप्लाइखौ खालामनो हायो एग्जामफोरखौ कन्डाक्ट खालामना होयो जोंथ' बाक्सानिया जेन थेन फैबावदो नाथाय अदालगुरिनिया फैनोथ' इमान खस्थ' जाफैयोना बेवहाय क'क्राझाराव एसेबां लास्ट बड'लेण्डनि जायगाया इयाव डिस्ट्रिक्टआ बिराद लास्ट जाफैयोना क'क्राझारा बेनिफ्रायसो ओरै सानजा स्टार्ट जालांबाय थायो डिस्ट्रिक्ट बारलांबाय थायो एक्सुवेलि हायोब्लाथाय गेजेरफोराव जानांगौ आरो ना माबाफोरा क्वार्टारफोरा माने हेड अफिसफोरा अब्लाना मोजां जायो ओजोंनिफ्राय फैनाया जाबाय बांद्राय बखिबाय सोरबा गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय थाबाय मानसिफोर दं दै गाइस र' सिथ' लोगोफोर माने दायो आदा बिपुलखौ एसे रिल्स बानायना होबाय दे आरो बिथाङा गावनि फनजों आरो रिल्स बानायबावदो नाय रिल्सनि बिथाङा एसे रिल्सनि जाखांफुनाय सासे एक्टर रिल्सनि एक्टरसो नामा सर्ट मुभिनिबो नङा मिउजिक भिडिअ'नि नङा मुभिनिबो नङा रिल्सनि एक्टर नै नायनो हागोन नोंथांमोना खुसियानो लाख'नो हायाखै नै बिथाङा दिन्दाङाव गाखोनो मोनालै बैसाङाव ओरैनोबा दिनैसो जाफैनो मोनदों सान्दुङाव उल्थाबाथाय बोरैबा नुदों गासिबो जाबाय गोसोआव जागोन आंना नै मालाय गोनांफोरा बेफोरबायदि फैयो आरोना ओमफ्राय जोंफोरबायदि सिंगोलफोरा नै फंबायमोना माबानि ग्रेड 3 नि जबखौ मोनबाथाय आदायाव जोनाय लागोन जाहैदों लोगोफोर जोङो नै दा बार गुसु जागासिनो दङ नै आदा बिपुलजों आंजों आरो नै जों गासिबो जिरायना दङ ओरैबायदि आरोना जोङो बुंथ'ला आङो माखासेखौ जियानो जादोंला जों बैग्रि दंफां सिंजों खोलो बार बारनायजों जोबोर गोसोआ गोजोनलाय लांदों क'क्राझारनि गुदुं बारहावाखौ जानानै दायो बे समाव पार्कआव फैनानै एसे फ्रेस जाबाय माइन्डफोरा फ्रेस जाबाय आदा बिपुलखौ गोबां शर्ट्स लाना होबाय आरो दा इडिट खालामबावनांगौ बिथाङा दासो सोलिफुनाय इउटुबबो चेनेल खुलिहांदो बिथाङा जियानो जा ब्लग्सआ एसे खिलिमिलि एसे फाननि टाइप जाखाबाय
आदा बिपुल दं आदा बिपुल थाबाथ' नोंथांमोना मिथिखायो माबायदि जायो ब्लग्सफोरा स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय माने ओरैबायदि बारा गुसु जोबोर मोजां ग्रु ग्रु ख्राख्रासो खोनासिगोन नोंसोर दा आंनि भइसफोरखौ थ' जियानो जादोला बिथाङा गावनि भिडिअ शुट खालामनायखौ नायगासिनो दङ नै बिथाङा जियानो जा लोगो मोनगोन आंबो एसे स्लाइड रेस्ट लाखानानै खालामगोन बिरक्ति लाथ'नाय जाबाय जेनेबा स' लोगोफोर जोङो दायो गौरां पार्कनिफ्राय डाइरेक्ट फैबाय जों टाउनसिम थांगोन टाउनाव दसे थाबावनायनि उनाव जेब्ला जोंनि गारिया जेब्ला जों गारि मोनो अब्ला जों डाइरेक्ट शिउट लांनोसै बाक्सा जिल्लायाव स' लोगोफोर बेवहाय गौरां पार्कआव नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला सिंगोलै दाबैखा कापोलै फैनांगोन अके नङाब्ला नोंथांमोना नायथिंबाय थानांगोन जेखै थाङो जेखै फैयो सब कापोल गार्डेन होनबाबो जागौ उन्दैनिखौ एक्सुवेलि मा जायो दानि फिउचार जेनेरेसनफ्राथ' बेफोरावनो बांसिन टाइम वेस्ट खालामखायोसै जियानो जादों बुंनाङा प्राइभेट बुवा बुंथ'ला जियानो जा माने गोबां कापोल्स नालाय बेनिखायनो जों बांद्राय गोबाव थादियासै स' ब्लग्सआबो हेरफेर जाबाय जों आरो बयस गोजाखा नालाय बोरैबा जायोना थाबाय थानो मालायनि कापोल्स रायलायनायफ्राव स' जियानो जा नोंथांमोना जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं आरो जों आदा बिपुला गावखौ खोन्थियाबाथाय जोबोद दुखु मोनगोन बिथाङा दा न'आव थांना गाबैनो हागो खोन्थिना चेन्ज नायनो दे बाय होदो खेबसे जों आदा जोब्बाय दे अके बाय सी इउ सुन